गेजेराव बेल गान सलायनाय हनै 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 बोख्रबग्रा बेमारनो हनै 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 हा मोनजाजोब्बाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउट्यूब चैनल नोंथांनि सेराव गोदान मोनसे सानडे स्पेशल ब्लग लानानै फैलायबाय दा दिनै नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जाजा सिनायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नायनोसै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो थुदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै दे थुदो होमबा माबायदि जादों नै सैमाया गैला थैहां थैहांल' जाबाय हां लानो हाला नै जि अन्थाव बाथाव हां माने खेंख्रा खेंख्राल' थाबायनानै नै एकदम हारसिङैनो बोरैबा बेलथाय बेलथाय थाफैबाय बेयावहाय सोरनिमोन जाखो सैमायाबो बेयावसो थैहां थैहां हांल' गनो फिसाल' गनो बाखिसै डाक्टार बाबुखौ लेंहरदोंमोन आङो हनै मा खालामनो हायो बे डाक्टार बाबुआ नै मारै जानानै दङ हनै एसे हा अरनो हालादां अरनो हायो जाला जानाय नंला ओमफ्राय बिदिनो जामारखायो दा बेनो मार नों होननायानो मार अरनो हालादां बियो हो फारब' नङा माथो बियो केनाइन ए मारै जायो बेलाय ए जाया थाबायनो रोंलामोन नै सोरनि थाफैखो आहा नायनो हाला ओमफ्राय फारब' नङा आयौ हनै हनै आयै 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 ओमफ्राय बुजानाय नंमाराना बियो आं बुजानाय होननानै बिराद रागा जोंबायमोन बुग्राखौ आयै बेसे गोबाव थागोन बे होमबा थांसिगोन नै डक्टर बाबुखौ नायनो हायनि लेंहरदोंमोन आङो दा मा जायो दे खिथालाय मा जामारदों दे खिथाना होदो सेलाइन होनांगोन ओमफ्राय थांगोन सेलाइन होबा हनै आयै मुलि बानायनो आयै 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 आइदि होनबाय खिथालांदो दे बेमारखौ नोंलाय खिथालांदो डक्टर बाबुआ नुबाय हा ए बि थुगोन ए र' लाबोखादो नोङो ए ओमफ्राय नों हारसिं हायो औ ना थाख्लु मलाया थाख्लुआ औ बिजि लाबोदों हनै बिजि लाबोबाय नै डाक्टार बाबुआ बिजि लाबोबाय दा खिन्थासिगोन बियो मा जामारदों मा जायाखै थौ नायनोसै थौ खेबसेनो नैहाय नों दानाय हनै अस्त्र पस्त्रफ्रा नै अस्त्र पस्त्र लानानै फैजोबखाबाय हनै मा लाबोआखैसै नामा नोंलाय ए दंजोबखायो हनै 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 गावहासो हनै बिजिखौ देखायदोहाय बेनो बिजिखौ थुदो बेखौ गुलु गुथुनसै ए थुवा नै खानायखौ सोर लाङामोनलाय मामानो खिथालाय एं होननानै लांदोंनो मामाया लांदोंना औ मुनि मुलि होबाय ओइ गिबायसो नोङो नै थुनसैनो हनै हनै मेवखौ थुवा ओमफ्राय नों हारसिं हागोन हमथानांगोन ना हमथानांगोन नो
हनै बेहा थिखोबावोसो बिजि होबा जागोन ना जाया जाखो बाहाय गसे होनदो हनै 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 बे हनै मुलिफोरखौ दादांबाल औ औ हनै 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 र' दादां बेखौ नोंलाय मा बेसो सिथिं सिथा मानसिया हनै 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 खागोरबाय हाय हनै अरनो हायैनि खागोरबाय हनै हनै बेहा बेमार जासावदोंनो ओरैनोबा बे बेमारानो जानो मासोलाव रोदायाव मा नुला मोनथिला आयै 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 होजोबबाय होजोबबाय आयै थांना थाङा जाखोबा आरो होबावनांगौ बिजि थुबाय मामे औ ay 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 एसे लुथार बिजियाबो माबायाबो मुलियाबो ओइ बाबा 0.5 ए बारा अभार जाबायना बियो दा खाथियाव दा हरहो हनै माबा जाला जोब्बाय होदोना नै जागोन ना जाला आयौ मा जाखो बे हाद्रि हुद्रि जानाया माबादों बे ए रोदा बोख्रबनायफ्रा बेमारानो नोंहालाय मा जाबाय थायो बे मुलिसो मोसौनि हनै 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 दानो हाथ'नाय नङाना बे ओरै माबा बोरैबा खेंख्रा खेंख्रा जाबाय थादों आं सान्दों बुजादों सोरजोंबा खर'आव बुजानानै नैबाव हासुगुजोबदों बाल बियो आङो मैया खर'आव बुजादोंदां सोरजोंबा आयै जि बुना हरबाय साननानैसो जि रागा जोंबाय थाबाय सोर बुखो बिदि होननानैहाय बिजि थुगोन सोरखौ थुयो दतनो हनै हनै बिजिया बोरैबा गोनांफैगोन हनै बिजि भिटामिन थुनोसै न हनै भिटामिन नै जानाय लोंनाय गैयाना आयौ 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 आय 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 सना सायो ए हनै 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 बोख्रबग्रा बेमारनो हनै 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 हा मोनजाजोब्बाय एसे मोजां जाथों होननानैसो बेखौनो नायनो हाथारलामोन ओरैनोबा मालायनोबा मालाय हामा नोंलाय मा सैमाखौ थुनांगौ नों मानो डिस्टार्ब खालामो हो नों मानो डिस्टार्ब खालामो दलद थालाय लाजिनायसाय मारै लाजिनो नै खिजानो लाजिनो ओइ मामोनलाय बेमारा केनाइन ए
बिसियानोबा लाजिनोहाय गाहा लाजिनानै थांबाय उनै खिथायानो बेमारखौनो उनै खेनाय ना माबानो मैनाय बानायनायसै जाया लोङा थाबायना रानख्रबजोब्बाय जा भाइरास जासोगासिनो दामानि ओरैबायदि आङो उननो ओंखारो फोरखौ दांनो हाया ओमफ्रायहाय थुखैनो हाया थेवबो जाग्राफोरखौ होनो हायो ओमफ्राय एकदम बिसोरखौ बिदि नुबाथाय आं बोरैबा मोनो आरोना उननो ओंखारो ओमफ्राय आंनिथ' नङा फिसिनायबो नङा मालायनि थाफैलाबायनाय ना ओमफ्राय बोरैबा मोननानै आङो नायनो हायैनो लेंहरथारदोंमोन आरोना बेखौहाय ओमफ्राय नै दा मा जायो दा गावनि खाफालसै आरोना बिजि थुना होलांबाय भिटामिन आरि होलांजोब्बाय दा नायनोसै जाफिना गाइखेर होनानै थांबाय नै आदैयाहाय गाइखेर लाबोग्रायाहाय ओमफ्राय नै फिसालानो जाग्रा लाबोलायबाय केक लाबोदोंलाय आरोना बिदिनो लाबोबाय थायो बे जाग्रा मोनसे नङा मोनसे नै सानडे स्पेसियेलनि जाग्राया दिनैहाय जानोसैलाय बेनो बिबु बिला फोराननाय थांनो नों अबाय थांनो दुबिनो दुबियाव मानो थांनांगौ सोर थांदों दुबियाव मानो थांगोन दुबियाव नै दुबियाव खर'आबो खानाया मानबाथाय खुरनो हाया गाव बोरैबा मोनजोबो ओमफ्रायहाय माबा मा होनो मालायखौसो खुरहोयो जै मानबाय जा गाबलाबायनोसै बे खर'मान होननानैहाय ओमफ्राय मालायखौ खुरहोनोसै गावहा खुरनो हाया जा गियो बे रजं जायोना बियो गोदान खानाय हनाय नालाय मानो थांनांगौ नै हामा बेबायदि एसेनो एलिफेन्ट फैयो र' दा आबैजों थांगोन आङो आबैजों दे नों हारसिं थांगोन सोरजों थांगोन नोङो नाना गैया नानाया बाजाराव थांबाय दुब्लि बारियाव थांनोनो हारसिं थांसै एलिफेन्ट फैयो ना हारसिं थांजाया गु थांनो नै बेदरा मोनगुलायबाय आंहा हायासै जेबो रेसिपि नोंथांमोनजों शेयार खालामनो नै सबायजों अमा बिबु गोरानजों ओरैबायदि गोथाव जाखाबाय ओमफ्राय नै आलु एवबावनोसै बेजोंहाय लोगोफोर दाथ' मोनखांजोब्बाय ओमफ्रायहाय माबे बेखौ भिडिअ बानायनो दे औ दे गावखौ भिडिअ बानायनो बेखौहाय मांकि ना बियो बे मा खिथादो दाथ' संनाय खावनाया जोबजोब्बाय जानांगौनिसो फाला सफैबाय आरोना दिनै आङो रेसिपिखौ केन्सेल खालामबाय लोगोफोर ओमफ्रायहाय दा सालाद जानो थाखायसो नै बागानाव फैदोंलाय थाइबें खानानै लांसै थाइबें खाजि जानोसैलाय जा देरबायसो ओमफ्राय नै लोगोफोर बे साननैसोआना आङो एसे माबायाव एक्टिभ जादों आरोना मा होनो फेसबुकआवहाय माने आङो मोनथिफेरामोन जेबो आइडिया गैयामोन ओमफ्रायहाय मानसिफोरनि खामायनाय मानाय सब समाय माने दाख्लैफोरनिफ्रायनो जागासिनो कन्टेन्ट मनेटाइजेसन ओमफ्राय बेफोरनि जेबो आइडिया गैया आरोना आंनावहाय ओमफ्राय आंबो एसे ट्राइ खालामनायदों आरोना जायो ना मायो नायनि र' ओमफ्राय आङो नोंथांमोनजों दा शेयार खालामगोन र' बेसेबां माबायदि खामायनो हाखो माबायदि बेसेबां मा होनो जमा जानानै दं दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन आं र' बेखौ जागोननि बानलु फिथाइयाबो जि आराम थाइदों नै बेखौनो खायै जागासिनो ओंख्रिया अमा बिबु गोरान सबाय आलु भाजा थाइबें बानलु थफा संख्रि लाबाय नै खोबजाजोब्बाय नै गैमारलासो थै खहे जानानै थैबाय नै गैमारला थांगोन साननानै बिजि थुलायबाय खारां खारांसो जाबाय नै दा फबैनोसै बानगार नांलायबाय नै बाबानि माबा जाबाय बियो
बेलासिलायबाय नै बेफोर फोराननायफोरखौहाय थिखोनांसिगौलाय बेयाव दं गय गोरान ओमफ्रायहाय बैयो नैबे बेयाव दं बिबार फोराननाय आरो बेहा नायदो बेल गानलायनानै मिनिथावसो गेजेराव बेल गानसलायनाय बोखारगासिनो बेयाव जुंखाम दङ बेखौ थिखोलायबाय आरोना बे बेलासि समनि थिखोनांगौ जोब फुङावबाथाय बोखारदो माबा फुङावबाथाय लामदोलाय बेलासि जाबाथाय आरोबाव थिखोफिनदोलाय मा बे जाजाया जाजायाथ' जाजाया दोनदो दे दोनफिनदो औ मैलासोहाय दादांसै बे जाबाय हालदैलाय नै हालदै थिखोलायबाय ओमफ्राय नै बेखौ हाखावला बेखौ हाखावा ओरै नांगोनसो दासो नै चान्स मोनलायबाय आरोना आङो नोंथांमोनजों दहाय आद्रा थादोंमोन आंहा रायलायनायानो ओमफ्रायहाय रायलायफिननो साननानै दंगासिनोमोन आङो ओमफ्राय चान्सखौनो मोना दा चान्स लाखुमाथारनानैहाय आङो नोंथांमोनजों रायलायनानै फैबाय आरोना ओमफ्रायहाय दहायथ' आङो खिथाखाबाय सैमाया मा जादोंमोन जायफोर सैमा फिसियो बिसोरबो साबधान जा आरोना माने भाइरास जागासिनो जाहैबाय दहायसो खिथालांखादोंमोन बे जाय फैदों माने बेबो भेटेनारियाव मावो नालाय आङो बेखौहाय लेंहरदोंमोन आरोना आंनिनो काजिन बेबो ओमफ्रायहाय नायनो हायैनि माने नायनो सुखुथारैनि आङो लेंहरथारबाय आरोना दहायहाय बेखौहाय माने खहे खथे जालाबाय थादोंमोन माने थाबायनो रोंला आरोना बियो आं सानदोंखि सोरजोंबा बुजानानै हरदों ओरैबायदि रागा जोंबाय थाबाय आङो सोर बुना हरखो बेबायदि खर'आवनो बुथारदों बे सिगिनोबा एसे मोदोमफ्राव बुबानो जायो साननानैहाय होनगासिनो आरोना आङो सोर बिदि बुयो अयनाय बानायनो गावसोरखौ बुबा माबायदि मोनगोन होननानै आङो जि रागा जोंगासिनो ओमफ्राय फन हरनानै बुंहरबाय आङो नै सैमाया मा जादोंथाय सोरबा बुना हरखो ना माखो बेबायदि जाबाय सोरनिबा सैमा फैनानै थाफैदों जोंनावहाय ओमफ्राय आं नायनो हाला नायफैदो एसे मा जामारदों होननानैहाय माबाफोर होयोबा मुलिफोर होयोबा बिजिफोर थुयोबा हामगोनदां होननानैहाय आङो लेंहरबाय आरोना ओमफ्राय बेबो फैबाय नायनो होननानैहाय ओमफ्राय खिथाबाय आरोना दामानि जासावगासिनो दङ बेबायदि भाइरासाहाय माने फिसानावहाय बांसिन जागासिनो होननानै बुंदों आरोना ओमफ्रायहाय पारब' होननानै बुंदों मोनसे ओमफ्राय मोनसे बे जानायखौ केनिन ना मा होननानै बुंखोथाय केनाइन ना केनिन आं बारा बुजियासै ओमफ्रायहाय माने रोदाफ्रानो बोख्र'जोबखायो आरोना बेबायदि एकदम गोदोनानै खहेस जाखादों ओमफ्राय दाथ' गैया एसे सानदोंमोन आङो एसे थाबायलाबायनानै जानो हानाय जाबालाय हामसिगौमोन होननानैहाय गैया हामारासै आरोना बेसारा थैमारबायसो दा जोंनावसो बिदि थैफैनाय जाहैबाय आरोना माथो होनबावनो मा होननानै बुंनो सानदोंमोन आङो औ आंहा दहायहाय आद्रा थादोंमोन नङा होमबा फेसबुकनिसो खोथा होनदोंमोन आङो थारमाने आंहा फेसबुकावहाय जेबो आइडिया गैया खिन्थु मानसिफोरनि आर्निं जानायखौ नुनानै आंबो सानदों आरोना बेनिफ्राय बेबायदि खालामनो हायो होननानै आरो बेना माने इउटिउबनि बायदि नङाना इउटिउबनाथ' एसे गोलाव जायो मा जायो नङा होमबा मालाबा टाइम मोना जायो खिन्थु फेसबुकावहाय मा जायो मालाय दसे 1 मिनिटबो नाङा आरोना 30 सेकेन्ड बेबायदिफोरजोंनो मालाय भिडिअ हगारो ओमफ्रायहाय मोसानायथ' आं रोंखाया जाहैबाय मोसानाय माने मोजां मोनदों आरोना आं नायनानैहाय खिन्थु आङो माने फेसबुकनि आर्निं खालामनायफोरखौ नायनानै मोजां मोनदों आरोना बयबो कन्टेन्ट मनेटाइजेसनल' आंना फैदोंना फैयाखै आं थाल गैया पात्ताबो गैया मारै नायनांगौ माने नायनाया नायदो आङो फैखांबाय ना मा आङो मिथिला आरोना आंना थुफ्लांलाबायोमोन अबेखौबा मालाबा ओमफ्राय मिथिला आरोना ओमफ्रायहाय दा मानसिफ्राथ' होननानै बुङो मालाय इउटिउबबो फेसबुकबो जायफोर खामायोना थारमाने फेसबुकखौहाय साबसिन होननानै बुङो आरोना माने साबसिनै खामायनो हायो होननानै बुङो आरोना फेसबुकावहाय दा बेखौ लानानै आंबो सानदों आरोना आंबो एसे ट्राइ नायनायनि होननानैहाय एक्टिभ जागासिनो आङो साननै सानथामाहाय दा माने ओरैबायदि माने फट' हगारलाय माने भिडिअसफोर ओरैनो फिसालानि भिडिअसफोरखौ होयो आरोना आङो ओमफ्राय मालाबा आंनि पएम्सफोरखौबो माने एसे कटफोर होयो आरोना खोन्दो बेबायदि ओमफ्रायहाय नोंथांमोनाबो जुदि आंनि माबाखौबो मोनथियाबा फेसबुक आइडिखौ मोनथियाबा आङो डिसक्रिपसनाव होना दोनगोन दे फल' खालामबानो जाबाय आंखौबो दे बेखौनो बुंनो सानदों आरोना आङो फेसबुकनिफ्राय बेबायदि दासिमबो मोनफेराखै ओमफ्राय बेनो माने एसे जाहांदों खोमा 0.0 सामथिंसो आरोना बेबायदि दा बे फेसबुकनिफ्राय जेबो आर्निं खालामाखै आरोना आङो सोर फेसबुकनिफ्राय बेसेबां आर्निं खालामखो नोंथांमोनाबा आंनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दे
बे मोनसे भिडिअआ आंना 1 मिलियन भिउस दङ आरोना ओमफ्राय थेवबो आंना जेबो अर्निं बेबायदि गैया फेसबुकनिफ्रायहाय थेवबो आं ट्राइ खालामनायनो होननानै सानदों आरोना ओमफ्रायहाय बेबायदिनो बायदिसिना जेबो आइडिया गैया आरोना आङो दाख्लैसो आं हाबजेनदों नालाय ओमफ्रायहाय उइकलि चेलेन्ज फैयो नामाथाय आंनाथ' एबार नेक्स्ट मानडेआवसो फैगोन होननानै बुंदों आरोना चेलेन्ज ना सोरबा बुङो ना लाइभ फैनांगौ होननानैहाय आंथ' लाइभ फैनो हानाय नङा बेबायदि ओमफ्राय नायनोसै आरोना उनाव हायो ना हाया ओमफ्राय आं हानाय नङा बायदि मोनो आरोना लाइभ फैनोबा आं बिराद बायो बेबायदि ओमफ्रायहाय बेखौनो सानो आङो लाइभ फैथारनांगौ ना मानांगौ आं बेखौनो सोरबा जुदि मोनथियोबा माने लाइभ फैबासो बेबायदि आर्निं खालामनो हायो ना मारै बेखौ आङो नोंथांमोनाव जुदि सोरबा आइडिया दङबा खिन्थाहरबानो जाबाय दे लास्टलि बेखौनो होनबावबाय आङो जाय आंखौ फल' खालामाखै फल' खालामहैबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होना होगोन दे आंनि आइडिखौहाय इन्स्टाग्राम आरो फेसबुकनि थ' होमबा बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं